हेलो लोगोफोर इंट्रो होबाय थाला आरोना दिनैनि भिडिअ बहुत दुखुनांथाव भिडिअ आरोना नोंसोर गोबाङानो नुखाबाय दं खोमा खोनाबाय थादों खोमा नोंसोरो फेसबुक आरो इउटुबाव गोबां मोनसे भाइरेल भिडिअ जागासिनो दं आरोना लोगोफोर बहुत दुखुनांथाव भिडिअ आरोना भिडिअखौ नोंसोरो जोबजासिम नाय होमबासो बुजि मोनगोन ना लोगोफोर दिनैनि भिडिअ रस भिडिअ नङा आरोना पुरा दुखुनांथाव जोंनि बर' हारिनि गेजेराव माने मा सोलिबाय दङ आरोना भिडिअखौ जोबजासिमल' नाय आरोना आं एसेबां गियान होनो रोङा आरोना लोगोफोर जिखिनियानो जा फंबाय हिसाबै साननानै माबा मोनसे बुंनो नागिरदों बेखौ खोनासंबानो जाबाय होमबा भिडिअखौ जोबजासिम नाय होमबासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' भिडिअनि टपिकआव थांसै आरोना लोगोफोर जोंनि बर' हारि माने जोंनि बर' गामि खाथि माने मोनसे बर' समाजनि खाथियाव माने मुस्लिम जातिफ्रा दङ आरोना लोगोफोर बेनिफ्राय गेजेराव माबा मोनसे बर'आ मासे दाय मावफ्लांनाय गेजेराव माबा मोनसे दाय मावदोंबो मावाखैबो होनना खोनानाय मोनबाय थादों आरोना लोगोफोर ओमफ्राय बे हौवासाखौ जोंनि बर' गथ'खौ माने बुदों आरोना लोगोफोर मुस्लिमफ्रा बुदों आरोना लान्जाय गोलावफ्रा এনেকা बुदों माने मेगन थाइसे गैला आरो खामि हारा मोनथाम ना मा बायदिनो आरो दा हस्पिटाल गुवाहाटीयाव दङ आरोना आइसिइउआव लोगोफोर এনেका हामायै बुदों आरोना लोगोफोर मा बुंनो आरोना जोंनि बर' समाजाव ना गावजों गाव माने मिलिलायैनि थाखाय जोङो जोंनि बर' हारिया माने बहुद सिङाव गोलैनाय गोनां जादों आरोना लोगोफोर जोंनि बर' हारिया गावजों गाव जुदि मोनसे मजबुत जायोमोनब्ला जोंनि हारिखौ जोंनि बर' हारिखौ रावबो जेबो खालामनो हायामोन आरोना लोगोफोर नाथाय जोंनि बर' हारियाव गावजों गाव एसेबां नांलाय खमलाय जालायलायो ओंखायनो बेलेग हारिया जोंखौ नारसिननो हमलांदों आरोना लोगोफोर मानि थाखाय जोंनि बर' समाजाव बुजि रोंला थ' भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रो नोंसोर आरोना लोगोफोर ভিডিও বন্ধ করো বাড়াবাড়ি করো না ভিডিও বানাও না তার মধ্যে তারা মারি लोगोफोर नोंसोर नुखाबाय भिडिअ बारा फोरमायबाय थाला आरोना लोगोफोर आं नोंसोर भिडिअ क्लिपखौ नायना गमानो मोनखाबाय मा जादों मा जायाखै सासे गथ'खौ बुनाय जादों आरोना बहुत हामागे बुनाय जादों आरोना जोंनि बर'नि थैनि फिसाखौ बुदों आरोना बेलेग गुबुन हारिया लानजाय जाति मानसि आरोना गावनि बर' हारिनि खाथियावनो थानाय लानजाय जातिया माने बर'खौनो बुनो हाबाय खाथियाव थानाय मानसिखौनो मिलिलायना थानाय मानसिखौनो बुबाय होमबा सानना नाय लोगोफोर जोंनि बर' समाजा माबायदि जालांगासिनो दं गाइस भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा लभ इउ थेंक इउ सो माच बेसेना भिडिअखौ शेयार खालामना हो आरो माहानिफ्राय नायदो कमेन्ट सेक्सन खिन्थानो दाबाव आरो दासिमबो साबस्क्राइब खालामना लादो आरोना लोगोफोर बाय बाय